फ्रेंड्स वेलकम बैक टू आवर स्मार्टली यूट्यूब चैनल नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ बरायबावनाय थाबाय दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों बे भिडिअखौहाय दसे उनाव नुनो मोनगोन आरो मा भिडिअ लाना फैदों नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नै नारें फिथाइ जानो नागिरदों नारें जुमब्रा मैया बायनानै लानानै फैदों आरो गोथाव नंगौना नङाथाय दिनैसो बिराद गोबाव उनाव जानो नागिरदों आरो बिराद गोबाव जाबायमोन मोनजायैया ओंखायनो जानो लुगैनानै बोसोराव बायना लाबोनाय आरो गोथाव नंगौना नङाथाय मोजां जानांगौ ना बुस्थुआबा न' सिङावसो ना लाइट होनायसो बोरैबा नुदों आरो बारा मोजां नुवाखै फुथारला नुदों गोथाव जाखानोसै देन्जार बिदि दंखायोना जोंहाबो नै गोथाव जाखागोन बियो बिराद गोदैखा जानो लुगैजोब्बाय जल्दि जल्दि sakit sampai dah dah kamu sebenarnya ayo kami coba dah urut urut sampai dah ya udah bikin seriawan dulu lah kerana ada Cina bikin seriawan itu sang dia mana nih panlu dunjia samrong pudi naik mana panlu piring gisar na gisar ni berat alu bikin ini deh madam sebab sandu sebab खायसे न'आव बासो गोथाव जायो ओंखायनो खायसे न'आव जानांगौ जि गोथाव मोदोमबायना बेफोरो खुदै स्रास्रांजोबो खुदै गनो नागिरलायदों आंहा लगायनायावनो आयै मोदोमजोब्बाय संख्रि नांनानै जानांगौ birat goथावखायो नै दाबोराव नांखाबाय जानाया गोथाव जासिगोन दा बारा गोबाव दोनजानाय नङा गोखा जाहांबायानो बिदि मोनलोङायनि जाना लाखा रायख' जाना लाखा दिनैसो मोननायावनो होखाव जाखावखा गोखैनि बिमा साला आलु जोब्बाय बिदि लोंनाया बांसिन नांगौ दा जानो हानालै बानलु गोसा जाबायलै जानो हाला तामाम गोथाव जाखाबाय खिन्थु दिनैसो मोनजादोंमोन ना बिराद गोथाव मोनदों फिथाइयाबो गोदैसोमोन आरोना खायसेफोरा एसे मेजेरनाय हारि थायो मेजेरनायालाय मेजेरामोन आरो गोथावमोन ओरैबायदि फानलुबो गोसामोन आयो दिनैसो मोनजादों ओरैबायदि आलौजोब्बाय माने गारमायानो ओरै ज्रोम ज्रोम मोनलायलायदों फानलुआ जि गोसाखामोन तामाम टेस्टिखामोन खिन्थु जानो लुगैबा बाय लगायना जादो नोंसोरबो जा मोनजाबाय लाइटजों बोरैबा नुसादों आरो नै फुटारलानो लाइटजोंसो मोनाबायबो मोनानायालाय मोनाबाबो दांबाय जानाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे नोंथांमोना गोदान गोदान भिडिअफोरखौ नुनो मोनबाय थायो थेंक इउ फर वाचिं बाय बाय लाभ यू बाय बाय